ग्रेजुवेट बिजाथिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां APSCनि मोनसे जब ओंखारदों। बे जबानो जाबाय जोंहा चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसार CDPO। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसार CDPO होननाय। गासै जोंहा बेयाव पस्ट दङ 73टा। बिनिनो जोङो एप्लाइ लास्ट डेट दङ 9 सेप्टेम्बर 2019। बेनि सिगां नोंथाङा आसामनि जायखिजाया जायगानिफ्राय नोंथाङा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागौ। नाथाय मोनसे खोथा जोङो बेवहाय माखासे साबजेक्ट थिखानाय दङ। बे साबजेक्टआव नोंथाङा ग्रेजुवेसन खालामदोंब्लासो आर्ट्स साइन्स कमार्स जायखिजाया आयदानि सायाव नोंथाङा बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हागौ। बेनि थाखाय जोंहा सेलारि होखानाय दङ 22,000निफ्राय 87,000सिम। जोंहा ग्रेड पे होखानाय दङ 9,000निफ्राय 9,700सिम। जोंहा बेनि थाखाय जोङो बैसोआ जानांगोन 21 मिनिमाम 21 आरो हाइस्ट 38। नाथाय जोंहा बेवहाय माखासे SC ST फोरनि थाखाय बारायनानै होदों। जोंहा 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो OBC MOBC फोरनि थाखाय होनाय दङ जोंहा 41सिम आरो जायफोरा फिजिकेलि हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय 10 बोसोरसिम 10 बोसोरसिम बारायनानै होदों। बे बैसोआव गोलैनाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै नायनो हागौ। बेनिफ्राय जोंहा होखानानै दोनदोंमोन बेवहाय जोंहा साबजेक्टआ बेबायदि जानांगोन। नोंथाङा डिप्ल'मा इन ससियेल वार्क्स एन्ड लेबार एन्ड ससियेल वेलफेयार, ससिय'लजि, एन्थ्रप'लजि, क्रिमिन'लजि बे आयदायाव नोंथाङा पस्ट ग्रेजुवेट खालामनाय जानांगोन। अब्लासो नोंथाङा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोनाखि चाइल्ड डेभेलपमेन्ट, होम साइन्स, निउट्रिसन, फिल'सफि, एडुकेसन, वेस्ट साइक'लजि एन्ड इक'नमिक्स बे आयदायाव जायफोरा ग्रेजुवेट खालामनानै दोनदों बिथांमोनासो बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनि अनगा गुबुन रावबो बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय सालानबो दाननांगोन। सालान दाननो थाखाय जोंहा जेनेरेलफोरनि थाखाय 250 रुपिस आरो जायफोर SC OBC MOBC ST फोरनि थाखाय 150 रुपिस सालान दाननांगोन। आरो बेयाव मोनसे खोथा मख'नाय दङ BPL जायफोरा BPL दङ BPL होनांगोन आरो जायफोरा BPL गैया बेखौ होफैबाबो जागोन। जोंहा बे सालानखौ दाननांगोन नैबे एड्रेसाव। आरो दङ जोंहा नन टेक्स रेभिनिउ आरो नन टेक्स रेभिनिउ 0051101005 स्टेट PSC एप्लिकेसन फिस रिसिप्ट अफ APSC होननाय नैबे एड्रेसावसो नोंथांमोना बे सालानखौ दाननांगोन। नोंथांमोना सालानखौ बे समसिम दाननांगोन। जोंहा बेवहाय आरो मोनसे जोंहा STP फोरनि थाखाय पस्ट होनाय दं गासै STP फोरनि थाखाय 7 आरो हिल्सनि थाखाय 4 आरो UR फोरनि थाखाय 30टा OBC MOBC फोरनि थाखाय 20टा आरो SC फोरनि थाखाय 5 आरो फिजिकेल हेन्डिकेपफोरनि थाखाय 7टा पस्ट होखानाय दङ जोंहा बेवहाय। बेनिखायनो बेनिफ्राय जोंहा नोंथाङा बुंनो मिथिनो थाखाय नैबे apsc.nic.in आव थांनानै नोंथाङा मोजाङै नायनानै लानो हागोन। जोंहा एप्लाइ खालामनायनि दासिम आं मिथिनायाव मथा-मथि बेयो अफलाइनल' एप्लाइ खालामनाय सोलिगासिनो दङ, अनलाइन एप्लाइ खालामनाय सोलियाखै। बेखायनो नोंथाङा एप्लिकेसन फर्मखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा थांनानै डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय जोंहा लिफाफाखौ जोंहा दैथायहरनांगौ। नोंथाङा दैथायहरगोन नैबे टु दा डेपुटि सेक्रेटारि APSC जवाहरनगर खानापारा गुवाहाटी 781022 होननाय एड्रेसाव नोंथाङा दैथायहरनांगोन। जोंहा लास्ट तारिखआ जाबाय जोंहा नैबे 9 सेप्टेम्बर 2019नि अफिस टाइमाव जानांगोन। बेनि 9 तारिखनि बारा जानो मोननाय नङा। नोंथाङा 9 तारिखसिमल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा एग्जामा मा आयदानि सायाव जागोन आं बेखौ एसे नोंथांमोननो मिथिनानै बे एग्जामा मोनब्रै रेन्जआव होनाय दङ। बेवहाय फार्स्टआव जोंहा कनभेन्सनेल एसे टाइप होनाय दङ। कनभेन्सनेल एसे टाइपआव नोंथांमोना इंलिसनि एसे लिरनाय आरो फ्रेसार्स लिरनाय बायदिसिना नोंथाङा नायनानै लानो हागोन। बेयाव गासै 100 मार्क होनाय दङ। टाइमा जोंहा होनाय दङ 10 घन्टा।
3 आवार्स होनाय दङ बेनिफ्राय सेकेन्डआव दङ जोंनाव OMR माल्टिपल चइस अबजेक्टिभ टाइप होननाय बेवहाय जेनेरेल नलेज दङ जेनेरेल नलेजआ 100 मार्क्सनि बेयो 2 आवार्सनि जागोन बेनिफ्राय अपसनेल साबजेक्ट होननाय दङ अपसनेल साबजेक्टआव नोंथाङा जा ओरैबायदि नोंथाङा जा साबजेक्टखौ लानानै ग्रेजुवेट बा पस्ट ग्रेजुवेट खालामदोंमोन बे आयदानि सायाव नोंथाङा जायखिजाया मोनसे साबजेक्ट सेलेक्ट खालामना लानांगोन 3 नम्बराव बेनिखायनो नोङो नैबे ससियेल वर्क लेबार एन्ड ससियेल वेलफेयार ससिय'लजि एन्थ्रप'लजि क्रिमिन'लजि चाइल्ड डेभेलपमेन्ट ह'म साइन्स निउट्रिसन फिल'सफि एडुकेसन एन्ड साइक'लजि इक'नमिक्स बे आयदानि सायाव नोंथाङा बबे साबजेक्टखौ लानो गोसो बा बबे साबजेक्टआ नोंथांनि थाखाय मोजांसिन बे साबजेक्टखौ नोंथाङा लानो हागौ बेयाव गासै 100 मार्क्स दङ बेबो 2 आवार्सनि जागोन बेनिफ्राय जोङो गाहायाव मोनसे दंबायो लास्ट वान बे जाबाय इन्टारभिउ बे मोनथामखौ पास खालामखांनायनि उनाव नोंथांखौ नायगोन नोंथांनि इन्टारभिउ लानाय जागोन इन्टारभिउआ गासै 37 मार्क्सनि जागोन 37 मार्क्स लास्ट बेयाव जुदि पास जायोबा नोंथाङा बे पस्टनि थाखाय सेलेक्सन जागोन सेलेक्ट खालामजाबाय होननानै नोंथाङा साननानै लानो हागोन अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथाङा मोनथिबाय बुजिबाय माबायदि एप्लाइ खालामनांगौ नोंथाङा फर्मखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथाङा बेनिफ्राय डाउनलड खालामनानै ला नोंथाङा मोजाङै नायना लानो हागोन आरो नङाब्ला apsc.nic.in आव थांनानै नोंथाङा मोजाङै चेक खालामनानै लानो हागोन बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथाङा अननानै लाइक खालामदो आरो आंनि बे गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो मोजाङै शेयार खालामो जेसे हायो एसे शेयार खालामो जाहाथे नोंथांनि लोगोआ बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हायो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों